लोगोसे जोङो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो जोङो दुखु फोरमायनांगोन जिहेथु जोंहा फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रौतायावहाय बड'लेण्ड फोथाराव फैबाय थानाय 26, 27, 28, 29 जानुवारि 2023 बे मायथाइयावहाय कनफारेन्स जानो फैगासिनो दं आरो बे कनफारेन्सनि थाखाय जोङो मोनसे बेनार नैबे सुक्लायाव जोङो होनाय जादोंमोन। सुक्लायनि जितु ब्रिज खाथियाव लामा सेरावनो हाइवे खाथियाव जोङो बे बेनारखौ होनाय जादों। दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे थांनाय नैबे हरनि समाव सोरबा दुथां सिनायै सुबुङा बे बेनारखौ बिसिनानै गालांदों, गाज्रियै माने बिसिनानै गालांदों। बेखौ जोङो नैबे सुक्लाय ओनसोलनि आरो बेयाव थानाय जों डिमाकुसि आन्सलिकनिफ्राय जों बेखौ दुखु फोरमायदों। जों बेखौ सानदों जे बेबायदि दुथां गोसोनि बा गाज्रि गोसोनि जाय सुबुंफ्रा बेबायदि खामानिखौ मावदों जाहाथे बेबायदि खालामैया मोजां। मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु रावनिबो बेरेखा नङा, जोङो गोजोनखौ लुबैग्रा आरो ओनसोलनि हारिनि माहारिनि जायखि जाया हारि माहारिनि सुबुङानो होन, धोरोमनि सुबुङानो होन, जों बयजोंबो खौसे आरो जों सान्तिखौ लुबैग्रा मोनसे फरायसा आफाद। बिनिखाय जोङो दिनै बेखौनो लुबैदों जे बेबायदि हाबाफारिखौ फैबाय थानाय सम आरो सानफ्राव जाहाथे रावबो खालामा, बेखौ जोङो दिनै बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय सुबुंफोरखौ जों खावलायनो नागिरदों, ओनसोलनि सुबुंफोरखौ खावलायनो नागिरदों। आरो जुदि सोरबाफोर लामाथिं थांलाय फैलाय खालामनाय जिहेथु हाइवे हिसाबै गोबां सुबुङा बेवहाय हान्थियो, सोरबा जौ लोंनानैबो फैयो, बायदि बायदि समाव बायदि बायदि सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामो। बै सुबुंफोरखौबो जों खावलायनो नागिरदों जे जायफ्रा जि थांखियावनो थांलाय फैलाय खालामाथों मानो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय नैबेबायदि जिथु हाबाफारि जे खुंनो लानाय बे बेनार लागायनायखौ जाहाथे बिदि खालामा, बेखौ जों फैबाय थानाय समनि थाखाय सुबुंफोरनिसिम गुरै खावलायहरदों डिमाकुसि आन्सलिक जानानै। दा जों नैबे समाव जों नुनो मोन्दों माखासे बिटिआर गभर्नमेन्टजों जिहेतु खुंजाबाय थानाय ISPL बिनि माखासे पस्टारखौबो साननैसो सिगाङाव बिसिनानै गालांदों। दा नैबे जाथाया नोंथांमोननि उदालगुरियावबो जादों। दा बिनि आन्दोआव सोरखौबा नोंथांमोना दङ होननानै सानो नामा? जि जाथायफोर जोंनि बिटिआरनि ओनसोलाव जि ISPL बिटिआर सरकारा खुंदों, बेनि बेलायाव जोङो ससियेल मिडियाफ्रावबो जों नुनो मोन्दों जे गोबां थावनिफ्राव नंगौ बेनारफोरखौ बिसिनानै बिदि थेरला बेला खालामना गालांनाय। दा बे बेलायाव जोङो गुवारै जों बुंनो सानाखै जे गोथे माने गोसोनि सुबुंफ्रा बेखौ खालामदों होननानै जों सानदों जे सोरबा जिहेथु आथिखालाव गोबां सुबुंफोर बा सेंग्रा सिख्लाफोर दङ जे माब्लाबा गावखौनो गोथौयै सानस'फ्लाङा। दा बेबायदि गोथे साननाय जायफ्रा गोथौयै सानखांनो हायाखै, बै सुबुंफ्रा बेखौ खालामदों होननानै जों सानदों। आरो दिनैनि जिथु हाबाफारि जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय नैबे सुक्लायाव गायनाय बेनारखौ खालामदों, बेखौबो बेबायदि गोसोनि सुबुंफ्रानो खालामदों होननानै जोङो सानदों आरो। फैबाय थानाय समाव नोंथांमोना नैबे जाथायखौ लानानै आयेननि माबाफोर बेबस्था लागोन नामा? जोङो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाय नैबे हाबाफारिखौ खालामदों, जा बिथांमोना जाहाथे इयुनाव खालामबावा आरो रावबो जेबायदि खालामनो साहस खालामा, बेनि थाखाय जोङो अलरेडि मोनसे FIR जोङो डिमाकुसि थानायाव होनो थाखाय लिरखाबाय। जोङो दिनै बेखौ साबमिट खालामनाय जागोन आरो बेखौ जाहाथे आयेनगत बेबादि जाबाय थानाय थासारिनि सायाव जाहाथे आयेना नोजोर होयो आरो जे उचित साजा बैबायदि सुबुंफोरखौ जाहाथे सरकारनिफ्राय होयो, जों बेखौ नारसिननो थाखाय गांसे FIR खौ होनाय जागोन। ইয়াতে ছিঙি দিয়া হৈছে, সেইখন আমি ইয়াতে শুক্লে বাকী গৰিহণা দিছোঁ যাতে এটা যিকোনো সংগঠনৰ পষ্টাৰটো মানে ছিঙাটো দুৰ্ভাগ্যজনক। এইটো আৰু কেইদিনমান আমি আহি আছিলোঁ ইয়াতে হাতীৰ কাৰণে ৰখবৰ কাৰণে। মই 2 দিনমান হ'ল অহা নাই, ইফালে শুক্লাই পিনে অহা নাই, নহ'লে এনেই আমি দলংলৈকে আহি থাকোঁ। কিন্তু যোৱাকালি মই অহা নাই ইয়াতে। কোনে যোৱাকালি ৰাতিয়ে ছিঙিছে নেকি এইটো আমি ক'ব পৰা নাই। এতিয়া ৰাতি ছিঙা হ'ব পাৰে, কিন্তু এইটো বিৰাট লজ্জাজনক কথা। এইটো ভৱিষ্যতে কোনোৱে এনেকৈ কামটো নকৰক, মই এইটোৱে কাম